हेल्ल' लोगोफोर खुलुमबाय गिबि गिबियावनो आंनि मोजां मोननाय आरो अनेकखौ फिन खेबसेबाव बावहरग्रोनाय थाबाय। थ' लोगोफोर बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो जेबो भिडिअ खालामनांगौ गैया नालाय दासान्दि, बेखायनो आं भिडिअ खालामनाय जायाखैमोन मा भिडिअ हगारनो होननानै। ओमफ्राय दिनै लोगोफोरजों दसे ओरैनो नंबां जाबांबाबो दिन्थिनोसै, एसे रायलायलायनोसै साननानै आं बे भिडिअखौ खालामनाय जाबाय आरो बेसेबांबा गोबावनि उनाव। थ' लोगोफोर नै आं देलायबाय, एकदम दख'ना बिदन ओमफ्राय फास्रा गोजा, गस्ला गोजा, एकदम गाननाय बिबारबो थुबाय नै गलाब बिबार, ओमफ्राय एकदम हिन्जाव गोदान बायदि मोनदों आरो गावखौनो गाव एकदम जेखियानो जादोला। ओमफ्राय आं मोनसे जायगायाव थांनो नागिरदों, लोगोफ्रा दहायनिफ्रायनो लेंहरगासिनो ओंखारग'नो हादिया। ओमफ्राय आं बे जोंनि न'निफ्राय ओंखारलांनानै सासे लोगोनि न'आव दसे थाहैगोन आरो, मानोना बेबो ओंखाराखै। ओमफ्राय थांसै जेखियानो जादोला। थ'दो बिदिब्ला आंजों लोगोसे नायनो इन्टारेस्टेड बा नायलांदो आं मानि थाखाय भिडिअखौ खालामनो नागिरदों आरो आं मानि थाखाय बेबायदि एकदम देलायदों, एसेबाबो देलायबाय। नायलांदो बिदिब्ला थांनोसै। थाबायगासिनो आङो नै लोगोफोर, ओमफ्राय आङो लामा फिसाजोंसो थांबाय आरो मेन सरकजों थाङाखिसै। आङो खाथि जायो नालाय लामा फिसाजोंनो, बेखायनो लामा फिसाजों थांबाय आरो थाब सहैनायनि आथुर जादोंमोन नालाय, बेखायनो माबार थाबायलांनोसै। थांगासिनो नै लोगोनि न'आव थांग्रोनोसै, ओमफ्राय थांनोसै आरो फोथाराव। आं मानि थाखाय थांनो नागिरदों दा खोन्थागोन। थांग्रोनानै लानोसै, देलायबायबो, बिबारबो लाबाय नै खानायाव। माबायदि नुदों लोगोफोर कमेन्ट बक्सआव लिरनानै खोन्थाहरदो। सहैथारनोसै, एकदम बुरै मडेल जोमखाबाय आं नै फास्राखौबो। थांबाय थानोसै। बैसागुनि बेनार खेबजानो थांगासिनो। आं हारसिं फैबाय, फैनानै ओमफ्राय लोगोनाव थाफैबाय आरो दसे, बेबो देलायदोंमोन नालाय नेबाय। ओमफ्राय थांनोसै। नै बिबारबो लादों थांगासिनो। हनै मालाय जमा जाजोब्बाय, बयबो जोंल'सैमोन। ओमफ्राय जोंबो देलायनानै थांगासिनो आरो नै सहैनोसै, खाथिखा नालाय फोथाराव नालाय, गामिनि फोथारावनो। जा समाय हरखाबाय हनै बयबो गोजा गोजा दख'ना बिदन फास्रा गोजा लानायजों बयबो समायबाय आरो। सोर सोरथाय फाइनालि जों सफैमारबाय नै, सफैबाय। नै लोगोफोर जों बुरैफोरबो सिख्लाफोरबो बेनार खेबजादों आरो बैसागु खाथि जाबाय नालाय, ओमफ्राय बैसागुनि बेनार खेबजाफैदों आरो फोथाराव बयबो, सिख्लाफोरबो बुरैफोरबो बैसागुनि बेनार। खेबजाखांबाय नै लोगोफोर, बयबो सिख्लाफोरबो दङ, बुरैफोरबो सिख्लाफोरबो आरो खेबजाखांबाय। बैसागुनि बेनार खेबजादों नालाय।
बेनार लाखांबाय लाखांनानै ओमफ्राय सिख्लाफ्राबो नै फटक लालायबाय आरो बयबो नै बुरैफ्राबो फटक लालायगासिनो गावबागाव लाबाय आरो फटक बयबो लाबाय सिख्लाफ्राबो फटक लाबाय बुरैफ्राबो फटक लाबाय आरो गावबागाव लालायलायगासिनो हनै बयबो खबर लालायनानै ओंखारलायदो होमबालाय थारिख खालामो नै फैफिनबाय जोंहा नुबाय बायो नामा मा सिन्था गामियावनो इउटुबारबो दंसै इउटुबारबो दंसै गामियावनो माथो सिन्था सोरबाफोर खौरां हरनोबा हरनो हागोन नुवाखै नै बुंहरफिन दा फट' लाखांबाय बेनार खेबजाखांनानै फैफिनबाय आरो आं न'आव हारसिंनो मोनाबायबोमोन नालाय बेखायनो थाब फैबाय आरो आङो लामाजोंनो फैफिनबाय दहाय आथुर जादोंमोन नालाय बेखायनो लामा फिसाजों थांदोंमोन आरो ओमफ्राय दा लामा मोजांजों फैबाय आरो आं थाबायगासिनो न'आव फैफिनबाय सहैनोसै एसे गोजानानो जायो जोंनि फोथारा बेखायनो थाबायबाय थाबाय आरो आं ससे लामा मोजांजों फैबाय ओमफ्राय ससे दहायनि लामा फिसाजोंनो फैफिनबाय आरो हारसिं नालाय बेखायनो ओमफ्राय आं लामायाव एथबां मानि भिडिअ लादिया फैफिनबाय आरो आं न'आव खेबजाखांनानै फैफिनबाय न'आव थ' बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै नै आंनि बिबारा गेन्दा बिबार जा मोजां बारखादों आरो बेबो नै दाउस्रि आथिं बाजनोसै दा बिदिब्ला बाय बाय